जोङो जोबोद कंग्रेचुलेसन हरो बयहाबो आन्दलन खालामबोदोंमोन आन्दलना डिकेट्स जयैनो आन्दलन खालामदों सनितपुरनि रायजो राजायाबो दिल्ली दरबारसिम थांदों जेब्लाबो आन्दलनाव थाफादों आरो बिथांमोनहा जे लुबैनाय दंमोन बिथांमोनहा जोबोद गोसो सिङावहाय आग्रह दंमोन जों माला बड'लेण्डआव हाबनो मोनगोन होननानै दिनै सिमाया हाबबाय बड'लेण्डआव हाबबाय बिथांमोनखौ जोङो साबायखरबो बावदों आरो हामलायनायबो बावदों आरो फैगौ समाव ज'यैनो जोङो मोजाङै बड'लेण्ड ओनसोलखौ जौगा होनो हागोन बे सिमांखौ माने जोङो दाना सिमांखौ जोङो ज'यैनो नुनानै जोङो सिमांखौ थार मोगथाङाव लाबोनो थाखाय जोङो बयबो माने आखाइ हमलायनानै जोङो खामानि मावगोन आरो जोङो जोंनि जे थांखि सिमां बेहाय जोङो सहैथारगोन थांखिसिम जों सहैथारगोन लासै लासै दाबो इन दा प्रसेस अफ मेकिं जागासिनो दङ खामानिया जागासिनो दङ सिस्टेमाव लाबोनो थाखाय एसे सम लायो जेसेबांखिनि बिटिआर 60नि जे क्लज दङ बे हिसाबै गामि सोसननायाथ' जाबाय आरो गामि सोसनखांनायनि उनावहाय जे माने एडमिनिस्ट्रेसननि जे स्मुथलि फांसनिं जानांगौ बिनि प्रसेसा दाबो मेकानिजमा जागासिनो दङ आरो बे मोजाङैनो बे मेकानिजमा सिस्टेमाव फैगोन आरो मोजाङैनो मोजां बियो इमप्लिमेन्टेसन प्रसेसआव फैगोन हाबगोन बिसेसকৈ दा गामि सोसननाय रायजो राजाफोरनिसिम मा जोङो जोबोद कंग्रेचुलेसन हरो बयहाबो आन्दलन खालामबोदोंमोन आन्दलना डिकेट्स जयैनो आन्दलन खालामदों सनितपुरनि रायजो राजायाबो दिल्ली दरबारसिम थांदों जेब्लाबो आन्दलनाव थाफादों आरो बिथांमोनहा जे लुबैनाय दंमोन बिथांमोनहा जोबोद गोसो सिङावहाय आग्रह दंमोन जों माला बड'लेण्डआव हाबनो मोनगोन होननानै दिनै सिमाया हाबबाय बड'लेण्डआव हाबबाय बिथांमोनखौ जोङो साबायखरबो बावदों आरो हामलायनायबो बावदों आरो फैगौ समाव ज'यैनो जोङो मोजाङै बड'लेण्ड ओनसोलखौ जौगा होनो हागोन बे सिमांखौ माने जोङो दाना सिमांखौ जोङो ज'यैनो नुनानै जोङो सिमांखौ थार मोगथाङाव लाबोनो थाखाय जोङो बयबो माने आखाइ हमलायनानै जोङो खामानि मावगोन आरो जोङो जोंनि जे थांखि सिमां बेहाय जोङो सहैथारगोन थांखिसिम जों सहैथारगोन